मानव गेदेर चिफ सार मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जे जोङो मोनफ्रोमबो बिटिसि कन्स्टिट्युएन्सि बा ब्लकनि सिङाव जोङो जे लाइमोनफोरजों सावरायनाय बा इन्टारेक्शन हाबाफारि बेखौ जोङो लानाया दिनै फ्राय गेजेर नांबायानो जोबनो जोंहा बारा बुरजा गैला। दा बे हाबाफारिनि गेजेराव जों लाइमोनफोरनि जे बाहागो लानाय दा बे बाहागो लानायखौ जों बहुद बाख्नायनांगोन। खारना बिथांमोनहा बुंदों जे बेबायदि सावरायनाया सिगां समाव जायाखैमोन, नाथाय नोंथांमोना जे लाइमोनफोरखौ लानानै सुखु दुखु बा फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांनांगौ बा माबोरै जानांगौ बिनि बागै जे नोंथांमोना जोंजों सावरायफैदों, दा बे खुब बाख्नायथाव हाबाफारि होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बे हिसाबै जोङो बुंनो हायो जे बिथांमोननि जे बाहागो लानायनि गेजेरजों जेखिनि अभिगथा बे अभिगथाफोरखौ जों खोनायोब्ला जों मिथिनो हायो जे बे हाबाफारिया जोंहा साक्सेसफुल जादों होननानै। फैबाय थानाय समाव नैबे बनरगाव हिसाबै राजखान्थिनि बिथिङाव माबायदि साखाफारा? दा बनरगाव होननानै बुङोब्ला थांनाय बाराव जोङो थांनाय जे 2020 मायथाइनि जे इलेक्शन बे इलेक्शनाव जोङो बनरगाव हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन। दा जेनदोंब्लाबो जोङो बारा डिफारेन्सआव जोङो जेनाखै। दा दिनै जोङो बनरगाव हिसाबै जों जे गामि गामि हाबनानै प्राइमारि हाबनानै जे रायजो राजाफोरनि जे फिडबेक बेफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे एइबार जे जोङो सरकार दादोंब्लाबो जे जोंनि बनरगावनिफ्राय जे जोंहा MCLA गैयिनि थाखाय जे जोङो बन्चित किसुमान सरकारि आसनिफोरनि सायाव जे बन्चित जानो गोनां जादों। दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा फिल खालामदों। जे बिथांमोनहा बुंदों जे फैबाय थानाय समावबो बा नेक्स्ट इलेक्शनावबो जोंनि UPPL हान्जायानो सरकार दागोन। बेखौ मोनफ्रोमबो कर्नारावनो बे बाथ्राफोरखौ सावरायदों। बे हिसाबै जोंनि बनरगावनि रायजो राजाफ्रा सिकित बांसिन हिसाबै आं बुंगोन। खारना जाहैबाय जोंनि बनरगावनिफ्रायनो गोबां इन्टेलेक्सुवेलाबो ओंखारो। बेनिखायनो जों बनरगाव हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे सिद्धान्त लादों जे नेक्स्टआव जाय सरकार फैगोन बिथांमोनजोंनो जों थागोन। दा बिथांमोननि नोजोराव UPPL हान्जायाल' नेक्स्टआव सरकार दानो हागोन, एकदम बेयो रोखा। बिनिखायनो बिथांमोनहा जे नेक्स्ट जे जों इलेक्शन जानो थांगासिनो दङ, दा बेयाव बिथांमोनहा जे जोंनि UPPL हान्जायाव लैहोरै बाहागो लाफैगोन दिनैनि थारिखआव बेयो रोखा। गोबां लाइमोनफोरखौ नुनो मोनो जे खामानि दामानिनि बिथिङाव खामानि गैयै जानाय, गुबुनाव गोबां खामानि होसोनानै थाङो। बे बिथिङाव लाइमोनफोरनि थाखाय माबायदि बिथांखि नोंथांमोना लादों? दा दिनै जों बेखिनिखौ एसे रायखांदेरनांगोन जे थांनाय 17 बोसोराव मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि बिथाङाव जे जोंनि BTC सरकारा सालायजादोंमोन। बे 17 बोसोराव जोङो नुनो हायो बिथांमोनहा जोंखौ गाज्रि मोननो हागौ माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला, नाथाय रियेल खोथाखौ जों बुंथारनो गोनां जे बिथांमोनहा बे 17 बोसोराव खुनु लाइमोनफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय बिथांमोनहा जेबो सिन्था खालामाखै। बरंस खामानि मावनायाथ' गोजाननि खोथा, लाइमोनफोरनि थाखाय बिथांमोनहा जेबो सिन्था खालामाखै। नंगौ जों खामानि मावाखै होननानै बिथांमोनखौ बुङा। बिथांमोनहा लामा दालां बानायदों, दिनै बिदिनो गामि गामि माबा मोनसे अनुस्थानफोर गायसनदों। बिनि गेजेरजोंल' जे जोंनि लाइमोनफ्रा डेभेलप जागोन बा जोंनि समाजा डेभेलप जागोन बे नङा। दा जोङो सारिय'फाले जोङो लांफाजोबनो हानाय जों जाथारनो नांगोन। दिनै जोङो लामा दालां बानायनायजोंल' जे जोंनि समाजा उन्नति जागोन, दा बेखिनिखौ जोङो फिल खालामनो हाया। जायनि थाखाय जोंनि सरकारा जे लाइमोनफोरा माब्रैबा जे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो, लाइमोनफ्रा जे इयुनाव जोंनि समाजखौ माब्रैबा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो, बे असिलायै जों लाइमोनफोरनि थाखाय साननाय जादों। दा बे हिसाबैनो लाइमोनफोरनि जे बेकार समस्या, बे बेकार समस्याखौ समाधान खालामनो थाखायबो जोंनि सरकारा एकदम दिन राति खामानि मावगासिनो दङ।